मोजाङैथ' दङ ना? एमे बेयावलाय हारसिं मा सानबाय थादों नोंलाय? बरसा औ मा जाखो एमे? आं माबोरै बुंनोथाय? देलाय बुंलाय एमे माबे? बरसा नों आंखौ मोनलांनाय आदै मादैमोनखौथ' मिथिखायो दा? औ एमे बिसोरखौ माबोरै बावनो हानो? देलाय बुंलाय मा जादों ओमफ्राय? बरसा आं आगैखौ सिमाङाव जा गाबनाय नुदों। अ बिदिबा फन हरनानै रायलायना एमे। बेनोथ'ना बरसा। माने आदै मादैमोननाव फनानो गैयाना आं माबोरै रायलायगोन? बिदिबा एमे आदै मादैमोननावनो खेबसे थांनानै फैदो ना। औ एमे नों न'आव फैनायनिफ्रायनो खेबसेबो थांफिननायबो जाखायाखैना। गथ'आबो नोंखौ नुबा खुसि जागोन बे। नंगौथ' आरो बरसा। नोंबो थांगोन ना बरसा? मानो थाङा जानो एमे? दिनै नों बिसोरनि थाखायसो दङ। बिसोरनि थाखायसो नोंखौबो मोनफिननो हादों। आरो जोंनि हाबायावबोथ' फैनांगोन ना। बिदिबाना बरसा आं एबार आदैमोननाव थांबाथाय आगैखौनो जोंनाव लाबोथ'गोन आङो। बिदिबाबो जायो। ओमफ्राय आगैखौल' मानो आदै मादैमोनखौबोथ' लाबोजागोन ना एमे। औ जायो। आदै मादैमोनासो फैयोना फैयाथाय? आब' बिहामजोखौलाय माब्लाथो लायनो सानखो? औहाय आगै फिसालाखौ बुंदोंमोन आङो। फिसालायालाय माथो होनखो? नै आब' दाथ' मोजाङानो जाबाय। फिसालायाथ' दाथ' साख्रिबो मोनखाबाय आब'। बिहामजोखौ लायनायनि थियारिखौनो खालामखादो नोङो। बिहामजोनि सिन्था गैयाहाय आगै। बिहामजोआ फसायनाय दंखायो। हाब आब' बिदिबाथ' मोजांसिनसो जाबावबाय माथो। औहाय आगै मोजाङाथ' जानाया जाबायमोन। र' फिसालाया फैग्रोथोंसै मोजाङै खेबसे रायलायफिननोसै आं। हामथारबायहाय मालाय आब' नोंहासो। फिसालायाबो दा साख्रि मोनबाय। बिहामजोआबो मिजेरनाय दंखायो। आगै र' साहा लोंलांदो आं साहा फुदुंहैनि। जागोन आब' साहाखौ लोंलांखागोन आङो। ओरैनोबा फिसालाया साख्रि मोनखाबाय नोंहा। दे बिदिबा आगै नों जिरायथ' दे आं साहा फुदुंनानै लायग्रोनि। जागोन आब' दे। एमे आं जेराव लांगोन बेयावनो थु। नाथाय अबेयाव थांगोन आब'? सिरि सिरि थुबायल' था। आब' सरि आंखौ बेयावहाय मानो लाबोदों? आब' सरि नों मिथिखायोमोन ना आं बरसाखौ मोजां मोनो। बे मोजां मोननायाबो माबायदि ना एमे? आं बरसाखौ बावनोनो हायासै। नाथाय बरसाया नोंखौसो मोजां मोनो। आंथ' खालि दिनै बिनि गोसोखांनायल' जानानै थाबाय। नोंसोर सानैनि जुलिनि खौरांखौ खोनादों आरो बेखौ खोनानानै आंनि खर'आ गरम जाजोब्बाय। एमे
बरसाया नोंखौ बावगोन बेथ' माब्लाबाबो जानो हाया बरसानिफ्राय गोजान जादों इमि बरसानि लाइफनिफ्राय गोजानाव थांदों मा आब' आब' बिनि सोलाय नों आंनिफ्राय जेखौ गिबिया आं होनो थाखाय राजि नाथाय नोंथ' आंनि जिउखौनो बिबाय नों दासो मानो बरसाखौ नागिरफिनखो मोनसे समावथ' नोंसो बरसाखौ नागारनानै थांदोंमोन ना औ नाथाय दा आंनि गोरोन्थिखौ बुजिफिनबाय बरसाखौ बावदों इमि बावनो माबोरै सरि आब' नाथाय आं बरसाखौ बावनो हाया अके नोंथ' बरसाखौ बावनांगोन इमि आब' बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नों गोजान जानो हाया आरो आं नोंखौथ' गोजानाव थिनहरखागोन आब' मा सानदों नों आब' आंखौ फोजोबनानै मा नों बरसानि अननायखौ मोनफिनगोन आंखौ खेबबेसे फोजोबनो आब' इमि आंनि फना मा जाखोथाय नायलाय इमि आया अबाव थांखो इमियालाय माथो जेबो खिन्थालाङाखैबा आंनो बरसा नों इमिखौ नुदों नामा न'आवनो दंमोन ना इमिया गैया आं नागिरजोब्बाय जुरिनि फावथ' नङा जुरियाबोथ' न'आव गैया जुरि इमिखौ फोजोबनायनि सिगां आंखौ फोजोबग्रोनांगोन बरसा वाह मोजां मोननाया बेबायदिसो जानांगौ नोंसिनि अनलायनायखौ नुनानैथ' गाबनोसो ओंखारबाय आङो दाथ' आं नोंसोर सानैखौबो गोजौआव फाथायहरगोन जुरि फाग्लि जाबाय नामा नोंलाय औ आं फाग्लि जाबाय नोंनि थाखाय फाग्लि जाबाय आं नों आंनि जानो हाया आं नोंखौ बावनो हाया आरो गेजेराव दं इमि दिनैथ' आं लाभ स्ट'रिखौनो दि एन्ड खालामगोन आरो बेबायदि खालामनानै मा मोनगोन नों जुरि आंनि मोननाय मोनैखौ बाद दोन गोजौआव थांनो रेडि जादो आब' जुरि आंनि लाभ स्ट'रियानो जेराव कमप्लिट जालाबालाय नोंसिनिखौलाय आं माबोरै फुरा खालामनो बरसा एमि आगै बे क्रिस्टलाव गुलियानो गैयाबालाय माबोरै गावगोन आंलाय नै आं गाहायावबो दोनबाय बरसा आगै एमि आं नोंसोरखौ जेबो खालामा आंथ' बेखौसो नायनो नागिरदोंमोन नोंसोर सानैजों बेसेबां अनलायो माने बरसा आंनि गोरोन्थिखौ गासिबो बुजिजोब्बाय आरो आं बेखौबो बुजिबायदि नोंसोर सानैजों बेसेबां अनलायो आरो आं बे जुरिया नोंसिनि गेजेराव माब्लाबाबो फैला आं मिथिगौ आगै एमि आं नोंसोरखौ गोबां दुखु होबाय नाथाय आं आंनि गोरोन्थिफोरखौ मोजां खालामफिननो नाजागोन आरो आं दा बुजिबाय बरसा जानांगौ नों आंनि खाफालावनो गैखायामोन बेनिखायनोथ' आं नोंखौ हास्थायफिनबाबो मोनासै आरो आगै एमि नोंसिनि सोमोन्दै आफाजों आंनो रायलायगोन औ आगै एमि नोंसोर जेबो दुखु जानो नाङा आं गासैबो मोजां खालामफिनजोबगोन